एडिसि इलेक्शननि सिगां बुटया गामिनि 25 फेमिलि 75 बुटार बीजेपी याकार त्रिपुरा मोथा जयनिं खायलायख्या लुगुरक बुबाग्रानो हामजागै एडिसि इलेक्शन सामपाय फायदेरो कायसा पार्टी बाय तेकेसा पार्टी बदल याकार लाइमानि नुकजाक फायो अ जयनिं पान्डाव बरकनो लामसगैनो हारका YTA ब्लक प्रेसिडेंट धनंजय त्रिपुरा जों तिनी मोहिनी नगर बुथुवा बारियो फाइ सफाइजाक तिनी कायसा उठान सभानि बिसिखै जयनिं प्रोग्राम चिनी दाखुक नरेश बीजेपी याकारै त्रिपुरा मुथा तिनी जोंबाय बाहा चिनी लगे फैया त्रिपुरा मुथा जयनिं खालाया खरकसा बीजेपी नि बुथ प्रेसिडेंट तंमानी एंड बुथ प्रेसिडेंट याकारै जाति दखाना हामजागै बुथ प्रेसिडेंट पुस पावानो जायगायै जाति दखाना हामजागै याकारै मानि बागै जों चिनी बुबाग्रानि अंगै त्रिपुरा मुथानि अंगै जों मनो खाबाय खुबाय लामसगो बुसकांनि सालो जों चिनी ताकुक नरेश बाय जत्तो बाय नुकुं खानि बरक दिसाख्लायै फेमिलि कायसा दिसाख्लाय जों सामुं तांलायनाय बिनि बागै आं आनि खाबाय खुबाय चिनी महाराजनि अंगै आं चिनी ताकुक नरेशनो लामसगो एंड बिनि बागै एंड चिनी जे बीजेपी याकारै फैनाय रावनोबो जों जत्तो टीमनो जों तिनिनो अ जागाव ताकुक लक्ष्मणनि नगो जत्तोनो लामसगो तिनी नंगनि इरा कयजन जयनिं खालायखाबा तिनी चिनी जयनिं हा 25 फैमिली एंड 75 बुता आदर्स पार्टी याकारै त्रिपुरा मुथाओ जयनिं खालाया एंड चिनी नरेश त्रिपुरानि नेतृत्वै बो खरकसा बुथ प्रेसिडेंट तंमानी बीजेपी नि अंखै तंमानी अंगिया लाई तिनी लाइनानो सोंमाने नों तामा कारनै चिनी त्रिपुरा मुथा पार्टी तिनी फायखाबा त्रिपुरा मुथा फायमाय कारनखाय जोंबो जे आथारा माने बीजेपी खाय तंमानी ओंख्लाय आथारा तामु 8 बছর गाजा जोंबोथ बीजेपी खाय जोंगा जोंबोथ बाव साहि दंगो जे माने त्रिपुरा मुथा खायदि बीजेपी खायदि बे बीजेपी खायनो दंखा बीजेपी खायनि बिसिंगा जोंहा सागै दंगो जे नाना आरे रनाय मना आरे रनाय नौरनाय होरनाय चाकरी रनाय बाकी रनाय माने कोनो भनो रिया ओंखाय जोंखाय तावाराय खाने चमै तावा महाराज खाय चिनी हानि बागै तालाय दंगो के महाराज हानि बागै तालाय दंखाय आं चाकरीबो कोनो दाबि खायलिया माने चबो महाराज जे रकम तालाय दंते हानि बागै माने तावानिबो बसाबोदि दंगो के आरा ताखौ बुखुनि बसाबोदि दंगो जेनेरेशन बागै चमो तो मा तालाय सिनेया माने माने जों निजिनि बागै तालायलिया माने बसाबोदिनि बागै तालाय सिनेया के अवन बागै जों बीजेपी नि याकारै तो मथागो जौरै दंगो चिनी आसुक फांग अकरानबो तिनी बुतुवा बारी चिनी ताकुक लक्ष्मणनि न फाइ सफाइजा ताई चिनी नवदीप दं बे गाबांमा जे चिनी ताकुक नरेश दं बंगनबो फाइखलाय हामबाय ताई चिनी याङो मिथाइनो जों चिनी मुं सेम न धनंजय त्रिपुरा 2013 इलेक्शन बाताइजा चिनी एक बीएससी चेयरमैन बो चिनी आगा सुबिन दं जत्तनो लगे फैयै एक खालाय दिनैसो बुथुवा बारियो फायो तामानि होनलाय एकटानो मेसेज चिनी जे महाराजनि मेसेज न जों जत्तो जे खानाया सफैया जागा जे सयरनानै बागै जों चेष्टा थानाय 2021 नि सिमी जों इलेक्शन बातायै जय अंगिताबो 2026 5 बोसोर जों थानाय 21 बोसोर सालां जायगा जे जों बरनो बुसुनाय दाबो किति एडिसि इलेक्शन खालामो जों साजे जों एमरे जिनि कायसानो डिमान्ड चिनी कायसानो सानमों एंड चिनी कायसानो मानथाय बो वहा चिनी सेपारेट स्टेटहुड डिमान्ड जे त्रिपुरा लैंड फानो हंदी ग्रेटर त्रिपुरा लैंड फानो जों नां जुदि जोनो त्रिपुरा लैंड ग्रेटर त्रिपुरा लैंड रुनि जुदि असुबिदा अंजा होनालाय
जोङो जोंनि प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार मुडि लेन्ड साहा लेन्ड होननाय फाना रदि जोंनि कुनु प्रब्लेम फै दामनि बागै नालाय जों जे 70 बोसोर रमै जे जों तलागो कलाय दंमाने जों जे सातक बितक खायजाय दंमाने बिनि याकनि यवानि बागैनो जों तिनि मुभमेन्ट एन्ड आन्दोलन माखायो तिप्रा मुथा अहा देहे कायसा तिप्रा सारकनो फियकनानि यक्समा मानद्रनि मुभमेन्ट से मोसुदु पलिटिकल पार्टिया निनि आनि जों जतनि धिनांनि बागै जे कहरनि जाति फुनुंनाय अहा देहे जिनि तिप्रा मुथा बिनि बागै जों तिप्रा मुथानो लगेरै महाराजनो फान मारनाय शक्ति मारनाय अहा जिनि वानसक नों आं जत जुति एक अङै जुति महाराजनो लगेरै नालाय गाबांमा पलिटिकल पार्टी फैनाय गाबांमा पार्टी फैनाय गाबांमा नेता फैनाय गाबांमा एमएलए मन्त्री फैनाय इलेक्शन साकाङो जों आरायरनाय उरायरनाय किन्तु मादि माननो मानजियाना ब्लेना माहा मानजिया तानि बागै इलेक्शन साकाङो फैलाय प्रतिश्रुति रै हाजे सोनो नगरनाय खिथाय नगरनाय रास्ता रनाय निनि जा नांमानि सोंग्रोनाय बात्ता रनाय किन्तु एक्चुअली ओ एलिजिबल कैंडिडेट खूब कम जना नेता मंत्री नगनि बरक सिमिसे तो नों आं जनगण कोनो किसु वास्तव थाङै मानजिया जों बिनि बागै बनो नुहैसिनि महाराज राजबारी याकारै बिनि आराम बिनि तंथाय साथाय सुखि याकारै निनि आनि बागै जों जतनि बागै रास्ता अखाय मुभमेन्ट खालाय दं दामनि बागै नालाय जों जे बाबे सिनि हागो जों जे फुटजागै दङ सिनि हागो जे जों सातक पितक खालाय जाय दं यवानि बागैनो जों तिनि मुभमेन्ट खालायानि बाध्यता और ओ मुभमेन्ट नहा देहे सिनि नेक्स्ट जेनारेशननि बागै सिनि जे बासा बतै सक थाइनि बागै तिनि जों जुति फाइट खालायै जों जुति सिनि बागै सेपारेट कैसा तै फेमा हलाय जों मा जानाय सिनि बासा बतै मा जानाय एन्ड जे तिनि टीजीएस खालायनाय रक अतस सिनि सुसुइ सुसुनि आमलनि बरक खालायजाक दङना हतस नंनि एरिया बा आगे टीजीएस रंनो सियोना जे ताबक जे बयस्क तंनाय रक सिनि विजय रांखल सार कुमार रियां हरिनाथ देवबर्मा नगेन्द्र जमातिया बरंनि जे सेक्रिफाइस नि बिसिंतै तिनि टीटीएडीसी दै फाइमा बरक जे बाबे सेक्रिफाइस खालाय लाहा ताबकबो त्रिपुरा राज्य केहाबो सेक्रिफाइस खालायनाय क्रय एकमात्र बरंनि परिबर्ते सिनि महाराजनो सेक्रिफाइस खालायै सभा खालाय दं ओ सभानो जों जत्त लगे मारनाय निनि आनि जों जत्तनि होनाय एन्ड महाराजनो जुति जों निनि आनि जों जत्तनि होनाय जुति वानसो नालाय जों लगेलाय रोनि नां बुट टाइम सिमी बुट नै वानसो जों लगे रलाय हलांगला इलेक्शन टाइम सुदु इलेक्शन थाइनि वानसो ला हलांगला इलेक्शन थानाय फाइनाय केबो जितिनाय केबो हारिनाय किन्तु जों महाराज नालाय लगे मारनाय 5 बोसोर हला इलेक्शन फाइनाय एडीसी थांलाय विधानसभा फाइनाय विधानसभा थांला लोकसभा फाइनाय लोकसभा थांलाय विलेज काउन्सिल इलेक्शन फाइनाय नो डाउट प्रत्येक 5 बोसोर बिनि टाइम काहला फाइनाय किन्तु जों जे 5 बोसोर जिनि जे जेनारेशन र बुसुकतुको तला क्लाय थां बुसुकतुको जे सातक पितक गइथां सुबुनो वानसवानि दरकार जिनि तिप्रा सारंनि थानि एडुकेशन अनेक प्रॉब्लम अनेक क्राइसिस स्कूल क्या गाम करे रास्ता क्या गाम करे उस कांगो रतनपुर सिपुट कलाय ना सिपुट दर जे महाराज आईएएस ऑफिस कैसा गाम ताई खिता उस कांग्रेस नि आमलो सीपीआईएम नि आमलो बीजेपी नि आमलो तांजगे एकमात्र तिप्रा मुथानि आमलो तांजागे तिनी ऑफिस क्या गाम तांमानिबो निनि आनि डेभलप ऑफिस नि परे स्कूल गाम फैनि नांनाय स्कूल नहा तेहे निनि बासा बतै जे हतो पढ़ाशुना खालायनाय सारा जीवननि बासा बतैनि सिगाङा सारा जीवननि धन सम्पत्ति ओ सम्पत्तिनो रां पैसा बाय प्राय माया
যে সম্পত্তি মান মানে যে পড়াশোনা যে এডুকেশন যে বাসাবতনি রैखितां माने बो केबोबाय थफाय जाकला इन फ्यूचर केबोबाय फुट जाकला निनि तिनि नव साख्रि करै नव तिनि लेखापरा करै तामनि बागैबा जिनि हागो सिनि शासन करै जिनि हागो सिनि नायगुरफां करैनि बागैनो जों तिनि इ कन्डिशनाव दं जुदि जिनि हागो सिनि शासन जिनि हागो सिनि नायगुरफां जिनि हागो जुदि सिनि मुख्यमंत्री जिनि मन्त्री एमएलए যত কিছু যদি চিনি ইয়াও যদি পাওয়ার হনলাই जों तिनि इ जागागो तंगला हम चिनि टिप्रा सारावनि नक नायदि जों जत तिननि बेरानि नक तांजाक बांलादेशनि तिनि खानाब सने फायनाय त्रिपुरा राज्यगो बिल्डिं पुसुक पुसुक तांनाय सब किछु सुजुग सुबिदा तिनि बांलादेशनि फायनाय सुजुग सुबिदा मानाय किन्तु बंनि आराय दिसाबो दङ जे त्रिपुरा राज्य फाज्य हनि अलरेडि डकुमेन्ट ओके किन्तु जों ताबक जे हागो दङ चिनि किछु बर रंनि जागा जुमिनि हाफं हाथायनि कागज करिबो दं आनि खुद निजुत छनिसे ताबक पर्यन्त आं जे ताबक तंमानि जागानिसे कागज करै नंनि कि ताबकि जे तंमा जागानि नंनि पश्चात तरि तं कारण चिनि यागो चिनि पावर चिनि शासन करिनि बागै चिनि यागो कोनो किछु करै जुति भक्तिनि बांलादेशनि फाय जुति बंनि या जत किछु डकुमेन्ट दंला जोंनि जागा तंय तानि बाय चिनि करि अंनायबा कारण चिनि यागो कोनो किछु करै जों मानसो जे एमएलए मंत्री अनलाय जत किछु नाय अरे बाबा एमएलए मंत्री बाय कोनो किछु अंगिया जों एकमात्र अंनाय चिनि आलादा सेपारेट स्टेट्स नाम माने परे चिनि आलादा त्रिपुरा राज्यनो आलादा राज्य नाम माने परेसे ग्रेटर त्रिपुरा लैंड नाम माने परेसे चिनि मानथाय सप्ताय जत किछु सम्भव अंनाय तारपर चिनि यागो ऑफिसर अंनाय चिनि क्लार्क चिनि अंनाय आईएएस ऑफिसर पुलिस डॉक्टर निनी टीचर जत किछु जेहेतु चिनि यांगनाय हॉस्पिटल लामा स्कूल तारपरसे जत किछु चिनि यांग अंगै मानाय जे टाइमो चिनि बरक जुति चिनि यागो पावर फेलाय बिनि बागै महाराष्ट्र दङ 2028 चिनि त्रिपुरा सरक मुख्यमंत्री अंगनि नांनाय तामनि बाय मुख्यमंत्री अंगनि नांनाय जों मनो बुजियानि नांनाय कारण चिनि यागो पावर फेलायसे जों चिनि बरकनि बाय कोनो किछु खाय मानाय जेहेतु पावर करै जों कोनो किछु खाय मागला प्रत्येक इलेक्शन yang रिसिमुक साइनि वानचाराव फाय डिस्टार्ब खालायफिनो थानाय 2021 चिनि मिथुन नंनि कासार जे आसुकजाक 2021 पुलिंग एजेंट दङ अतस बनो बुसुक तसार खालायहा बो चिनिटिया थांतयो आं मिथुननो प्राय टेक्स खालायो जे आं बाय गाम हामजे फाय मालाय फायदि नोंबाय आं मालायानि मुसुगो खुद बिनि साका आं सा 2021 नि परे बांबाय मालाय फायदि कम्युनिकेशन करि किन्तु आं बुबाय मालायानि आनि कोनो दिन आं बादारिया आं एनी टाइम एवरी टाइम आं बनो साजे नों एनी टाइम एवरी टाइम नोंबाय आं मालायानि राजि आं कोनो समय सा आं नाहा लां फेलाय नोंबाय मालायनि न होनाय अतस नों फायदि आंनि बाय आं हेल्प खालायमान जे बाबे नों बर' रंनि बागै हेल्प खालाया मिथुन नों ता वान सुक्ति जेबो निनि साख्रि सेक्रिफाइस जों जतनि बागै सेक्रिफाइस जों जतनि बागै सेक्रिफाइस खालायमानि बिसिंखैनो तिनि नोनो जाति तमक रगै नवदे आसुग्रुमानो बसे बंनि वान सुगमु किन्तु चिनि जे थानसानि शक्ति थानसानि फ्राननो केहाबो कासय मानगला आं जे बरक पार्टीनि बागै तफानि बागै जातिनि बागै जे सेक्रिफाइस खालायनाय ओ बरकना आंबो कोनो दिनो फलो आं नोनो एनी टाइम साव मिथुन तिनि जतनि साका सा निनि पारानि बरक दङ चिनि बिसि चेयरमेन दङ काबांमा दङ जतनि साका सा गिता एनी टाइम एवरी टाइम नों आनि द्र फायमानो नों निनि गाम हामजा नों आं बाय शेयार खालायदि आं नोनो जा मानां हेल्प खालायनाय मियाबो आं निनि बिसि हाबै थाजाक हतस काबांमा चिनि आकाश नवदीप रगबाय आं करक सालाय थाजाक चिनि लक्ष्मण बायबो निनि खबर आं सोंन थाजा एमन दिसा दिन करै जे आं निनि बिसि याहं रुफायो नोनो फलो जे बरक सेक्रिफाइस खालायनाय दफानि बागै ओ बरकना आं कोनो दिन फलो जे बिनि बागै आं नाहाला आनि जान रुनाय आनि प्राण रुनाय किन्तु आं ओ बरकनो कोनो दिनो एका याकार मियावो कैलास नगरो चिनि पवित्र वानचार बाय द्राम सेगैतिलां जागो दै निजनि पकिनि रां बाय बागनि थातानि कासो जागो तामनि बागै कासो जागबा चिनि याव पावर करै इंडिपेंडेंट करैनि बागैनो बंनि तलाव मा तंमानि बागैनो जोंनि आरे खायजा मियानो लगे लगे खाना आं लगे लगे थाङा
आं तिनी आरो ओइहा तिनिबो थाङै नगो नगो जत्त प्रचार खालायफैया हतस वाइनचाराव आरोबो थाजाक वाइनचाराव सोर तिसाबा सोर फ्रानरबा नों आं बरकसै रो बक जुति केहाबो जुति सिनि बरक जुति पातिनो तजगिया जातिनो तजा हलाय वाइनचाराव तिसागला हम कारण नों आं पातिनो तजागै जातिनो तजाक दिया ए तिनी अन्य पार्टी खालाया नेशनल पार्टी खालाया सिनि बरक रावनो तगै बुजाग्रो फैया सरकार थामानि परे उ बरकनो जे तिनी सातक पितक खालायना वाइनचानो तयै जे कासनाय रावनो सरकार थामानि परे उ बरकनो नावखुक सापायै रक्षरामानि नांनाय जोंगायसे तामनि बागै जों जिनि बरक बाय बरकनो सुत्रु खलाय तामनि बागै निज पावार देखाय निनि नों थैहेलाय नों वाइनचाराव फाय सफायगला बायरानि बरक फाय सफायगला नों आंसे सकनि नांनाय नों आंसे गाम हामजे जागा बासान नांनाय केबो निनि लगे फाय बासा फायगला बांलादेशनि बरक फायै तो जा तंनाय पारा मुरानि पारा कान्दानि बरकनि जाति गोष्ठी उ बरकसे निनि गाम हामजाव फायमा बासा फायनाय बिनि बागै जों एक खालाय मातंनाय एन थानसा खालाय मातंनाय जाति चिनि महाराजनो जों लगे रुमा नायतै सोंनो सासिनाय आं आरो करक सादिया इरोनो साय आं आनि करकनो ओरनो माथाक सिनाय बुबाग्रा लंले टिप्रा सालांले